हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आरोना दिनैहाय मोनसे भिडिअ होनसै आरोना लोगोफोर दिनैहाय माने जोंहा नै बिनिता मामिनि बार्थडे दं आरोना ओमफ्राय बार्थडेबाबो जोंहा बिदिनो माने फिसा आरोना बार्थडे गिदिरथ' फाटियाखै ओरैनो आरोना न'नि खुलुमनाय इरिनायखौनो भिडिअ बानायनोसै आरोना बिबार खानोसै नै deh om honosै agैयाबो om होनांगौनो agैयाबो om होनांगौ agैयाबो om होनगोन udah tuh नायलाय गोरोंखाथार खुलुमनो सनाया om होनोसै मामि नोंनि हेपि बार्थडेआव मामि दुनु खुलुमसै फैदो मामि फैदो om होनोसै मामियानो गावहाबो हान्थु खरायलायबायनो कारपेटखौ लायनि मामि दै कारपेट लायथ'वाखै र' नै जोंहा मामिया खुलुमनो रेडि एकदमबारे om होनखायो खुलुमनो एकदम सिगां ओं सना आसान गोदानखौ खिथागासिनो दे खुलुमदो दे मामि om होननोसै ना मामि ना नै दानिया एकदम दाउ सावबाय जानो बेनिफ्राय नै दालि ओंख्रि रुदों बिष्णु साइकेल सालायनोसै नों बुट जागोन ना जायाखै हा जोंहा मामिया दाउ खिथु जानांगौनो दाउ खिथु दै सना थाबलायलायनो लोंनायनि दाउ खिथु जानाय रायलायनाय हा नोंखौ देखायनां मैथा बांगाल सायनोसैलाय नै सनजिथाया सायदों नै मैथा बांगालजों ओमफ्राय आथिं गांखं दाउजों जागोन ना एवनानै जोंहा गोथावनो आथिं गांखं गासिबो लगायनानै रानि नै रानिया गस्ला गोदान गानबाय नै बिमानैया लाबोदों बार्थडेनि हेपि बार्थडेनि मा इदि गाफांहां मानसियानो लोमजानानै मोजां साफायदो दे गोलावनो नुगोन ना होमबाना मामिनखै सोर होनाय आनै होनलाय मामाया सोना होथारबाय गस्लाखौ फिसा जागोन गिदिरा ए सोलायफिननो होननानै जादों दा जखा जादों दा फिसा जादों बा मोजां नुदों मामि मोजां नुबाय अगार सोलायखै नोङो बेदरनि आलु दाउ बेदरजों आलु एवबाय नै आलुखौ होथ'वाखै बाजैया एवगासिनो दङ आलु होनो जाथ'वाखै आलु होनो जाथ'वाखै जासिगोन ना बेयाव मा संखो बाजै दाउ बेदरखौ रुबाय नोंनि गावहा मोनजाया नालाय लोमजादों एसे लोमजादों माने जेनेबा मोनजाथ'आ आरोना एसे लोमजानाय बायदियानो जादों होनलाय ओमफ्राय नै आलुआ होखानोसै मोजां जाखासिगोन नै बिलाइखौ होनानैसै ना बिलाइ मोनजासिगोन बिलाइखौ होनानैसै बेनिफ्राय नै सनजिथाया बेयाव संगासिनो दङ अरावहाय हा सुनोसै र' मैथा बांगाल इनिफ्राय आथिं गांखं एवदों नै ओमफ्राय नैबेयाव दाउ खिथुखौ हांदों नै दरसेल'थार हांनायाबो मालाय
फिसाजोनो हांदों थुमुआ हांदो खोमा जायनायाव जों एसे बांसिन दंना आंनियाव बे हा फाजाया मोनबायना नै बिलाहि होबाय इनिफ्राय केपसिकामबो होबाय इनिफ्राय आलु मामिजो नै दालियाव नारें सिमबो ओंखाम जाबाय नै दालियाव नारें सिमबो जाबा बिराद गोथाव जायो माने गोथावथारमोन नामा गलनिमु गुलनिमुदो नारें माने दालियाव मोजां जुदि सिमना जायोबा गोथाव जाखायो बेलेग माने सर्ट फैयो आरोना मा बिष्णु आयु आयु दादा फैबाय ना मम्मी लाबा नाय नोंना गिबा ओइ लाय दादाया गिबा होबाय नोंना हेपि बार्थडे नाङानो मम्मिया बोलाबदों मम्मी हा वर्ड मिस जाखांलायबाय आं सिथर मम्मी माखा इखौसो ने बिबि थामनानि होलांखाबायानो निबो खानाय दंलायलायनि वर्ड मिस मोजांथार ना नै जोंहाना बिदा फंबाय सानैजों बाजैनि फिसाला आरो नै बाबु सेमिर सानैजों ओंखाम जाबाय आरोना स्कुलनिफ्राय फैनानै नोंहा सेमिर नाम नङा नामा सेमिर आरो निखिल सानैजों ओंखाम जाबाय बिदा फंबाय नैबे एसे देरसिन निखिला बेनिफ्राय नैबे एसे उन्दैसिन आरो स्कुलनिफ्राय दासो मोनफैनानै हेपि बार्थडेनि जाबाय ओरै नायब्रा सानैबो बाबारे जोंनाथ' रागा खराथारहाय बाबुआ नालायसो बाबु हो गया बस अभी पैसा दे टिकट का पैसा सोर इदि होनोनो इदिसो होनो नायलाय निखिल नोंलाय नालाय जेनेबालाय निखिलाबा जेबो होनाखै बे माबा फैसा बिलाइबावो टिकेट बिलाइबावो नायनायनि दे जाबाय थादो दे इनिफ्राय नै लोगोफोर रानिनि बार्थडेनि गिफ्टखौहाय आङो देखायखानोसै आरोना नोंथांमोननो इनिफ्राय नै माने नै बियोहाय दहायनो खिन्थाखादोंमोन आरोना रानिया गाननायखादोंमोन रानिनि बिमानै लाबोनाय इनिफ्राय नै बियो रानिनि बिबथैया होदों आरोना नै गांसेखौ इनिफ्राय नै बियो इनिफ्राय बेबो रानिनो बिमानै होफैदों आरोना इनिफ्राय नै बियो बिदाया होदों आरोना रानिनि बिदा जोंहानि फिसालाया होदों बेखिनियानो आरोना लोगोफोर इनिफ्राय बार्थडेखौथ' इदिनो गिदिर पार्टि खायाखै नालाय बार्थडेखौ खालामखायाखैमोन आरोना थेवब्लाबो इदिनो इसोरो लाबोबाय आरोना ओंखाम जानो होननानै लेंहरदोंमोन आरो जयैनो ओंखाम जानो रानिनि बार्थडेआव होननानै इनिफ्राय अब्लाबो इसोरो होफैबाय आरो इखौहाय ओमफ्राय बेखिनियानो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय